आंनि दाउसा सनाया दिनै मा जादों? मा जादों सना हिन्जाव? सिरिथा रायलायनो नाङा आंजों थां गोजानाव। नोंथ' न'आवसो थांदोंमोन। न'आव थांनाया नोम्माजों जावजाना हरजाबाय ना माथो? मानो नांगौ नोंलाय? दिनै मोखां दरसि थानायखायनो जावजानायखौसो सोंनो मोनदों। मानसिया जावजा मारखादों बियो। बिमाजों नङाबा बिदाजों सोरबा सासेजों जावना हरजाखादों बियो। बेखायनो इसां रागा। सोरबा जावदों सोरबा बुदों बेखौबा देरहाट खबर लानो गोरों। मालाबा सोंफेरदोंना आंखौ? आंनो मा नांगौ? ओरैनोबा आंहा मोखाङाव फुननो क्रिमानो गैला, पाउडारानो गैला, लिपस्टिकानो गैला, मेगनाव फुननो आइब्र'स मास्कारायानो गैला, खर' लोबनो सेम्पुआनो गैला। बेफोरखौ बेसा लादों नोङो? मा नांगौ मा नाङा? अ बिदिब्ला नों नोम्मानि न'आव थांनाया इफोरखौ लायनोसो थांदोंमोन नामा? नों होनो मोनथिया नालाय बेनिखायनो फैसा बिनो थांदोंमोन आङो। माला हनै नोंनि नोंखुनजो मोजाङा आंखौ सैला। मालाय बिनि बिहामजो सनाया फिसौ होसिगोननो फिसौ। बेनिखायनो मालाय फिसाजोआ गाज्रि जानानै बिहामजोआसो मोजां जानानै दङ। बिहामजोनि खि जाहां जाहां जाबाय दा मालाय अननायानो। नायगोन नहाय आङो बिनि बिहामजोआ बेखौ बेसे दिन अनो, बेसे दिन फिसिनानै दोनो। हाब गावनि बिमाखौनो बिदि जिद लानो हाबाय नोङो? नोंलाय मिथिखाया होमबा फिसाजोआ मालायनियासो गावनि होननानै? नोंबोथ' दा नोंनि नंखुनजोजों बिदिनो मिलायनानै जाबाथ' नोंबो खि जाजाहां अनजागोन ना? गोमथा जेनेबा मा बुंनो नागिरदों नोङो? नोंनि नोम्मानि आखला बिराद मोजांदि नोंनि नोम्माजों आं बाहायजानो। नों बिखुनजोजों मिलायनोनो रोङाब्ला नों बोरै अननाय मोनो? मालाय नोम्बाजैया नोंनि नोम्माजों मिलायनो रोंदों, अनजादों। नोंबो आंनि बिमाजों अनलायदो, होमबाथ' नोंबो अनजागोन दा। गोमथा सिरि था नों। नोंनि बे खुगानि बेकार खोथाखौ आंनि सिगाङाव बुंनो नाङा। नोंनि नोम्मा मोजांजों आं अनलायनानै जानो? नोंनि नोम्माजों अनलायना थास्लायस्लाय सैमा मासे फिसिनानै बेजों अनलायगोन आं। बे न'खराव थानोनो बाबाय आं। बेयाव थानो बाबायबा नोम्मानि न'आव थाहै। बैयावबो थाया बेयावबो थाया। खामानि मावनो थांसै बे देसाव। बे अलंबारालाय मानो दाबो न'आव सफैया? बि जेब्ला हारसिं अफिसाव थाङो बियो थाबनो थाङो आरो थाबनो फैफिनो। माब्लाबाबो टाइम अभार जाया। बे सोरास्रिजों थांबानो मानो एहा टाइमा अभार जाबाय थायो, दिनैबो लेट। हनै टाइमानो फैनायनि सम जानानैबो बारलायलांबाय, मानो दाबो सफैया जाखो? एफोरबायदि लेट सफैब्लानोथ' मोजां गोसोफ्राबो मालाबा बायनो हमलायलाङो। ओइ जोमैहाय, मा अरखां बोलायखो नोंलाय जोंहाय न'आवलाय? माबाहाय जोमै, आं सोरांस्रिखौसो लोगो हमनो फैदोंमोन। मानो नांगौ आंनि बिजावजालिखौलाय? न'आव गैया थां। गैमारा आरो न'आव? नोंसोरबायदि मानसि बुग्रा मानसिजों बारा रायलायबाय थानो बायो आङो। गैया होनबायना? मानोथो नांगौ सोरांस्रिखौलाय? थांदो। इखौ एसे बुरखायनांसिगोन नाहाय। मानसिया मैयानि खोथाखौ लानानैनो आंजों एसे बोराबगासिनो। माबा जोमै, माबानोहाय बेंकनिफ्राय 2 लाख मा होनगोलाय लन फैसा होगासिनोनो। लायोब्लालाय नोंबो? देलाय दे दाउखा जिरायलाय, मोजां रायलायनि। ओइ दाउखा, नंमारगौ आरो नों बुंनाया। ओमफ्राय सोर लागोननो? जोंहा बाजै, आं, ओमफ्राय जोंहा बिखुनजोआबो लागोन नामाथाय। ओमफ्राय दाखालि सोरांस्रिखौबो बुंदोंमोन आङो, बेबो लागोन होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय ओरैहाय लावगि, जासुलि बिसोर गासिबो लाजोबगोन। नोंबो लायोब्लालाय मानसि खम जानानै दङ माने, बेनिखायनो नोंखौ खबर होफैदों। औ आंबो लागोन दे। नों फैसाखौ लानानै मा खालामगोन? आं ओरैनो थानो बाबायहाय दानि जुगाव। हौवाफोरखौल' आसा खालामनानै संसार जानो हाला। बिहाव बिखुनजोखौथ' जेबो आसाखौनो दा खालामखा। बिसोरो गाबोन दं गाबोन गैया। हौवाफोरखौबो बारा बिसास खालामजाया, मा समाव मा हौवाफोरनि गोसोआ बिग्रायखाङो। बेनिखायनो दानि जुगाव गावबो थांनानै थानो थाखाय माबा नङा माबा मोनसे राहा लामा खालामना लानांगौहाय। फैसाखौ जुदि मोनमारोबाना आं दख'ना बेफार खालामनो नागिरदों। मालाय नोंहासो मोजांहाय, दख'ना बेफार खालामनो नागिरलायदों। ओमफ्राय नोंलाय माथो खालामगोन? बिमानि न'आव थां, बिमानि न'आवबो खें खें खें। हौवानि न'आव था, बेयावबो हौवाजों खें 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 खें। गासै खोथायानो बिमा बिफाखौ लानानै आंखौ दाना नाथ्रोद खालामबाय थासै। औ गोमथायाबो दाना बिदिसो जाबाय नामा? औ
औहाय बेनिखायनो मा खालामनो आं बिदेशआवसो खामानि मावहैनो नागिरबाय दा हारसिंहाय बिदेशआवबो हिनजाव मानसिफ्रा थांबा हारसिं बेबायदि थांब्ला मानसिफ्राबो माथो जात जात बदनाम दिरुनसोयोहाय बेनिखायनो सोरांस्रिया खनसे बुंनायमोन आरो सोरबाफोर बिदेशआव थाङोबा आंबो थांफागोन होनना बुंनायखायनो खबरसो लानो फैदोंमोन आं जोमै ओइ दाउखा आं नोंजों उनाव फनाव मोजां रायलायहरसिगोन दे हनै आंनि हौवाया फैबाय आंनि हौवाजों आंहा एसे खामानि दङ नों थांदो दे जागोन सोरांस्रि फैबा खोन्थाना होदे बिदेशआव थांनायनि खोथाखौ जोमै आं दिनै बिराद मेंबाय गोबाव दिन जाबायमोन अफिसाव थाङैया दिनै खामानियानो खामानि ओरैबायदि लिरनो गोनां जादों आखायानो मेजोबजोब्बाय आंनि अलम्बार नों हारसिं थांब्ला माथो अफिसनिफ्राय दाना थाबनो सफैयो ओमफ्राय सोरांस्रिया थांफाबा मानो एथ' लेट जायो ओइलाय जालायबाय दा बिनिया खर' गाज्रिया माबा माबि सानजेनो हमबाय दा आं माब्लाबा लेट जानानै फैयोब्ला लामाफ्राव माबाफोर जादोंमोन नामा होननानै नों आंखौ माब्लाबा सोङो नामा हो लेट जाबा खालि दरखङाव जमनानै मानो लेट बहा थांदोंमोन सोरखौ लोगो हमहैदोंमोन नोंहा बिदिल' नामा दिमागाव जोमै हौवाया अफिसनिफ्राय मेंनानै फैदों हिनजाव मानसिफोरा हौवाफोरजों अनजानो लुबैयोब्ला हौवाफोरनिफ्राय अननाय लुबैयोब्ला माब्लाबाबो गोजाननिफ्राय फैनाय मानसिखौ रागा जोंथावना बाथ्रा दाबुं दे अलम्बार आंथ' नोंखौ रागा फोजोङाखैना आं सोंदोंसो नाय जोमै बेफोर बाथ्राखौ सोंनायनिबो सम दङ आं फैदोंल' नों बे खोथाखौ जेरै आंनियाव सोंनो दरखङाव जमनानै दङ बेबायदि आखायाव दै गिलासे लानानै आंनो सिगां होग्रोयोब्ला आं बेसेबां खुसि मोनगौमोन नोंलाय बेखौ मानो साना जागोन दे अलम्बार आं गाबोननिफ्राय बिदिनो खालामगोन आरो जोमै मोनसे खोथा गोसोआव ला नों जुदि आंनिफ्राय माबाफोर मोनथिनो लुबैदोंब्ला माबाफोर सोंनो गोनां दङब्ला आंखौ फैनो होग्रो जिरायहोग्रो जाहोग्रो मेंगा होग्रो बिनि उनाव थान्दा दिमागाव सों गरमा गरमि संबा बिदियावनो नांलायनाय बुलायनायबो जायो थान्दा दिमागाव सों बियो नर्मेलि जोबलांगोन मिथिबाय ना जागोन दे थौदो नों मैया आंखौ शपिं खालामनो लाना थां होनना बुंदोंमोन ना थां ओंखारहैदो दिनै नोंनो मा मा नांगौ आं गासैखौबो नोंनो होजोबगोन थारैनो औ जोमै आंखौ रागा फोजोंनो नाङा आरो आंनि बुंनाय बायदिल' सोलि गासैबो थिग जालांजोबगोन आयै सना नों मासे बुजिग्रा जाखो आं गोदोनिफ्रायनो बुजिखायो नोंसो आंखौ मालाबा जात जात बुंनानै रागा जोंहोयो नों माब्लाबा माबा खोथाफोरखौ सानस'हैजोबनो हाया आंनि खोथा बायदि सोलिनांगौ अब्लानो गासैबो थिग जालांजोबगोन जाबाय दे थौदो दाना आंखौ लानानै थांदो फै सोरांस्रि अफिसाव खामानि मावनो माबायदि दा बोरै होननानै खोन्थाबावगोन आं नोंनो नों मालाबा सानसे न'आव ओंखाम ओंख्रि संनानै नाय जि सुनानै नाय न' सिबनानै नाय दाउ गन्द्रा मोसौ गन्द्रा सिबनानै नाय अब्ला मिथिगोन ना खामानिया माबायदि न'खरनि थिग बेबायदिनो अफिसनि खामानियाबो बेबायदिनो नंगौ नामा औ मा अफिसनि खामानिखौ नोङो सा लोंनायफोरबायदि ओंखाम जानायफोरबायदि आराम आराम मोनदों नामा बोरैबा बुंनो थाङोब्ला न'निख्रुइबो अफिसावसो गाज्रिसिन सैमा बायदि जानो गोनां जायो माब्लाबा अफिसारफोरजों खामानि भुल मावबाबो रायजागोन मालाबा सैमा बायदिबो खालामजागोन बिदिनो आच्छा बेखौथ' आं बुजिबाय दा मोनसे खोथा बुंबावलाय सोरांस्रि मा खोथा नोंसोरनि अफिसाव नोंखौ सोरबाफोर डिस्टार्ब खालामग्रा दङ नामा माने जेरै हमना ला नों हासुनो थांबा थांफाग्रा नों खिनो थांबा थांफाग्रा नोंनि उन संग्रा माने नोंखौ नोजोर होग्रा सोरबाफोर दङ नामा मा दङ होननानै बुंबा नों थांनानै बुहैगोन ना माथो देरहा नों दिनै बेफोरखौ मानो सोंखो गिलायलाङोब्रा ओरैनोबा आंना हिनजावा गथ' सासे मोनखांनानैसो समायनासिन जाबायब्रा गिहरलायलाङो खोनासं देरहा आं बेबायदि हिनजाव नङा मिथिबाय ना नों दिनै बेफोरबायदि खोथा बुङालासे आंखौ नोङो थेंकिउसो होननानै बुंनांगौ नों हौवा जानानै मावा दाङा उदां उदां न'आव थानानै जायो हौवाया मावा दाङा हौवाया जेबो इनकाम गैया आं मावदों आं न'खर सोलिनो हानायब्लाबो एसेब्लाबो खामायदों आंखौ थेंकिउ बुंनो नालागि नोंनि दिमागाव माबा माबिसो बेरखांबाय थायो खोनासं देरहा
नों बेफोरबायदिखौ खर'आव मुंबो दालाबो। जों हौवा हिन्जावा नों नङाब्ला आं नङाब्ला नों सासेबाबोथ' माबा मोनसे मावनानैब्लाबोथ' जोङो न'खरखौ दैदेननो नांगोन ना। नोंनि खर'आव बेफोरबायदि भाइरासखौ दालाबो दे, बेफोरबायदि मेगन सानो नाङा। जागोन दे जागोन, आं ओरैनोसो सोंनायानोलाय। ओइ बिफा, आं इसाखौ गोसोखांदों। थौलाय गाबोन जोंहा इसाखौ खनसे नायनानै फैनो। औ, आंबो फिसाजोखौ बिराद गोसोखांदों। थांजागोन गाबोन। हाय लोगोफोर, दिनैनि एपिसडआ बेसेयावनो जोबथ'बाय। गाबोन फैसिगोन। गाबोननि फैनो गोनां भिडिअखौबो नेनानै थादो। आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो? ओइ इसा बिफा, नोंबो देना फंनैसो बुंहरलाय रायजोफोरखौ। औ, दिनैनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो? मोजां मोनदों, गाज्रि मोनदों, जादों जाया? कमेन्टआव जिखुनु मोनसे लिरनानै हरदो दे रायजोफोर। आरो दाबोसिम जायफोरा जोंनि उर्ला फुथुला चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामना गालांदो दे। खालामगोन ना खालामा? ओइ नायगिरिफोर, चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन ना खालामा? आरो कमेन्ट खालामगोन ना खालामा बुं? खालामाबा नोंसोरखौ साफा साफा बुहैजोबगोन आं। ओइ खर' गरम, बिसोरो जोंनि लोक्षिसो, माइनावसो। बिसोरखौ बिदि रायबालाय सोर मा जानांगौ? जोंनि उर्ला फुथुला चेनेलनि खाफालनि लिरनाय भिडिअखौलाय सोर नायनांगौ? दुखु मोनगोन माथो। नोंखौ रावबो मोजां होननाय नङा। आंखौबा बेसे मोजां मोनो जोंनि नायगिरिफोरा। हिन्जावखौ मोजां मोननानै जुदि हौवाखौ सैयाब्ला मा जानांगौ? ओरैनोसो बुंदोंलै, आइ एम जकिं खालामदों दे लोगोफोर। बाय बाय।